बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जिथु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलार सारा गोबां बाथ्रा बुंदों जोंनि बिटिसिआव थानाय साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि थाखाय लोगोसे जोंहा मानव गेदेर बिटिआरनि बारग'सि प्रमद बर' सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों हाग्रामा महिलार सारा मा बाथ्रा बुंदों लोगोसे रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मा लाबोखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। दा अब्ला रायजोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय हाग्रामा महिलार सारा मा बाथ्रा बुंखो बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय। बर' कसारि वेलफेयार जितु गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ बेयो बिराद मोजां आरो बिथाङा माखासे समस्यानि खोथाखौ बुंदों बे अट'नमास काउन्सिलखौ सालायनायाव जेरैबायदि सरकारनिफ्राय सहयोग मोनबावनांगौ दंमोन बेयो एसे बाखि दंबावो होनना बुंदों। आं बुंदों बिथांखौ आंबो जिहेतु बारा गोबाव जायाखै चिफ मिनिस्टार बिथांजों आं रायज्लायगोन नोंथांमोननि समस्याफोरखौ लानानै गामि सोलायनायनि समस्या जेनेबा रांखान्थि जेनेबा बे काउन्सिलखौ सालायनायाव जेसेबां रां नांगौ जेसेबां अनसुंथाइ नांगौ बियो खम जादों होनना बुंदों खम एसे बारा नांगौ जाहैदों जेसे बिदों बेखौ मोनाखै बेखौ रायज्लायजागोन आं दा हेलिकप्टारावनो बिथां केबिनेट मिनिस्टारजों रायज्लायलांगोन नोंथांमोननि समस्यानि खोथाखौ मिनिस्टारा आंनो खोन्थाखाबाय दा गुवाहाटीसिम सौहैनायनि सिगांनो हेलिकप्टार सायावनो थिग खालामनानै गालांखाबाय दे नोंथांमोननि समस्यानि खोथा ओमफ्राय मिनिस्टार बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जिथु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर' हारसिं जाजोब्बाय मा जानो आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा सुक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सुक्तिया खालामदों जयैनो बाहागो राननांगौ ओरैद्रायबो गरिब फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय हरजाय दङ दा मानो बिनो रोङाखै ओरैजाबोथ' एनडिएफबि दंना जे एनडिएफबि गैया नामा हा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सुक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सुक्तिखारि माब्रै बिटिसिआव मोनखो जाखायाखै बियो जायाखै बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनोलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबाबो सुक्ति खालामनाय माबा हाबोरो आंनो देखायदो बहा सुक्तिया खालामबाय बिटिसिआव हगारना गारबोजोब्बाय बहा मा मोनदों बोरै देखायनाय मा मोनदों बोरै मोनाखैबा माथो जाखो जाम्बा नोंसोरबो बेखौ थगायजायो मानसिया बेबायदि थगायजायो सुक्तिया खालामबाय बिटिसिनि मानसि जोंना बिटिसिनि एबसु बिटिसिनि एनडिएफबि बिटिसिनि गासिबो जादों बे बोरै जानो जाखोलै दै आं रायज्लायगोन सुक्तिखारिया बिटिसिनि बाहेरायाव एबसु दं बिटिसिनि बाहेरायाव एनडिएफबि दं बिटिसिनि बाहेरायाव जोंहा मिनिस्टार बिथांमोन दङ रुंनानै लाबोया खालामनो
오늘은 맥차로 그만하네. 가만히 모나는 네 가만히 몸이 아무나 이전도 당장 재밌는 인사 인터넷 소모션 제왕에 도화티 문에 잘 움직여 나가는 거예요. 그 처음에 집타는 거 지금 뭐 아무도 타마잖아요. 지금 집타는 거 있지만 Sir, deep record muluk siling salia mana apa jago? 이거 아무로 손들어라. Deep record muluk siling salia mana? 이거 minta ke sini mana? Department na. 아, 수수리다. Sir, memang mau sih kalam nak kan? 자, 그럼 좀 손들었는데, 예. 자, 전남부 녹색은 차리하고 먼저 잡아야 안 나오고, 예. 스맨님, 네, 회복은 소모입니다. 아무래도 기아님 때문에 지금 소모사를 아무 미치사발 아무 라이라겐 선반들은 제르미 비티시니 바히라니 타나이 가스로 보러 송고도 다시 오이는 타 아무 푼도이 그사 부시잖아 제르미 탕케 자이바이 마칼람나이 미치고 Asam kesasung kalam lai sat. 마루 디나 자 탁시 제르미 탕케마 একদম এই আসলে সেভাবে ওনাকে নৌসাদে গোবাव খালামला দে একটা সমস্যা সমাধান জানান যাবে নমবা ঠিক আছে থ্যাংক ইউ দে Hello. 다음에 저는 버돌라 크로텔 카운슬 BTCनिफ्राय गुवाहाटी बेलतला सारियाव मोनसे गेस्ट हाउस बायनानै दोनदोंमोन बेखौ एखेथा जिहेतु जोङो बे गेस्ट हाउसखौ मा होनदों खोनाखाबायना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो ओरैनो होबाय जोङो नङा बर'आ बेखौनो खेबसेनो होबा दायो भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय मानो भारा जानांगौ ओरैनो होनांगौ नै हो खालामनानै माथो ओरैनो भारा जागोन भारा मानो भारा जानांगौ जाखो ओरैनो हगारना होनांगौ ओंखायनो जोङो मैया रायज्लायबाय बे गुवाहाटी बेलतला सार्भेनि बे न'खौ जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव जाना ओरै हगारखाबाय मानो फैसा नांगौ गावजों गावनो